बयखौबो गोजोन्थों गोजोन्थों जिसु मारां जै जिसु गिबि गिबियावनो जोंनि अनसुला आफा इसोरखौ आं हाजासे हामबाय आरो हामबायहोयो आरो बेजों लोगोसे दिनैनि बे प्रग्रामनि जाय गेस्ट ब्रादार दैमालु बर' नार्जारी आरो बेजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो सफैनो हानाय आंनि बिदा फंबाय बिबोनानाव लोगोफोर आंनि आइ आफा आबौमोन आयंमोन आरो मादैमोन आमार hey parish na Tingkubari parish aro but different parish poraha aro different denomination different mission poraha amar dada bai bonti hokol aro mor ma aro bonti sobake jai jisu ami बहुत खुशी লাগিছে আজি এই প্রোগ্রামত আহিয়া more testimony there agot I thanks to our brother Daimalu say a 15 minute ba 10 minute time to dia hol na angni thakai 10 minute ba 15 minute time ko जोंनि brother angni thakai hodों बिनि थाखाय आङो brother खौबो आरो खनसेबाव हामबाय आरो हामबायहोयो दा बेजों लोगोसे ना आंनि टेस्टिमनिया ना गोबाङानो मोनसे गिदिर टेस्टिमनि जादों ना नोंथांमोनाबो बे टेस्टिमनिखौ मिथिनांगोन आरो नोंथांमोननि गेजेरावबो बे टेस्टिमनिया जागोन इसोरनि अननायाव दा बेजों लोगोसे आं जेब्ला ना last week na March February आं जेब्ला बे February बे yearनि February आं जेब्ला ना जोंनि ब्रादार दैमालुनि जे ज्योति क्राइस्ट ज्योति मिनिस्ट्रि जे बे ब्लगावहाय आं थांदोंमोन ना आं गोबाव समनि गेजेरावसो खनसे आं अनलाइन जानानैहाय आङो ओरैनो नायदोंमोन बेजों लोगोसे आं दिनै जेब्ला आङो बे ज्योति मिनिस्ट्रियाव थांदोंमोन ना आं मोनसे मिरेकल जानाय भिडिअ नुदों बे मिरेकल जानाय भिडिअआहाय बे मिरेकल जानायनि भिडिअनि सिगां आङो जोंनि भुटान बर्डार खाथिनि जोंनिनो जाय मोनसे पारिश दङ ना बै जोंनिनो दागगारि पारिश बे दागगारि पारिशआवहाय आं थांदोंमोन बिदिनो बर' रिट्रिट जादोंमोन आरो बिदिनो मोनसे रिट्रिट एडोरेशन जादोंमोन सो जेब्ला आङो बे एडोरेशनाव थांदोंमोन जेब्ला आं बे रिट्रिटआव थांदोंमोन अब्ला आङो रिट्रिटनि उनावहाय बे इन्टारभिउ जागासिनोमोन ना नाथाय आं बे इन्टारभिउखौ आङो मिथियाखैमोन मा इन्टारभिउ जादोंमोन बियो नाथाय जोंनि आबौआ इन्टारभिउ लागासिनो दङमोन बे मानसिखौ जाय बेफोरबायदि जाजादोंमोन आरो जाय मिरेकल जाजादोंमन जेब्ला आं न'आव फैफिनबाय अब्ला आं दिनै हाय भिडिअ थुनानै नायबाय आंनि खाथियावनो जाय मिरेकल जाजादोंमोन बे मानसिया आंनि खाथियावनो दङमोन खिन्थु आं नुवाखैमोन दा बेजों लोगोसे आं जेब्ला बे भिडिअखौ नायनायावहाय आं मा नुखो ना जाय 8 years ना 8 years जाय सासे हिनजावा गावनि मोखाङावहाय ना चिकेन पक्स बा दादु जादोंमोन ना बुंफबना दङमोन स्टोर ना गोबाङानो स्टोर जों जाफुनानै दङमोन जों मिथिगौ चिकेन पक्स जायोब्ला अबेबा स्टोर जायोब्ला जोङो सान्दुं गोसायाव ओंखारनो हाया खामानि मावनो हाया जोङो मोखांफोरखौ जों दिन्थिनो लाजियो अब्ला दिनैहाय बियो मा खालामोमोन ना बियो जेरैखुवा जायगायाव थाङा बियो गावनि मोखांखौ बियो खोबथेयोमोन जेरैखुवा जायगायाव बियो बेरायहैया गावनि मोखांखौ बियो खोबथेयोमोन लाजियोमोन नाथाय सानसेखालि जेब्ला ना बे हाखौहाय जोंनि आबौनाव बियो बिहरदोंमोन जेब्ला बे बिहरनाय लोगो लोगो जेब्ला बियो बे हाखौ बियो फुनबाय ना बे फोथायनायजों फुनबाय नाथाय आबौआ बेखौ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना नों बे हाखौ फुन नाथाय नोङो दिनैहाय नों जि खोबथेना जानो हागौ नों थाबायो जि खोबथेनानै जानो हागौ नों गिर्जायाव थाङो नों गाबोननिफ्राय नोङो जि खोबथेनानै नों थांनाय नङा नों गाबोननिफ्राय नोङो नोंनि समायना महरखौ नों दिन्थिनानै बेरायगोन समायना महरखौ नों दिन्थिनानै गिर्जा हाबफैगोन इसोरखौ खुलुमहैगोन नों बाजाराव थांगोन अब्ला दिनैहाय बियो फोथायनायजों इसोरनाव आरज खालामनायजों अखानायै बियो गावनि मेगन गावनि मोखांनि जाय स्टोरजों बे बुंफबना दङमोन बे स्टोरा बिनिफ्राय गोजान जाबाय हालेलुया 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 दा बेजों लोगोसे Alfonsani हामोन बियो ना नानि आलफन्सानि हामोन आरो बेजों लोगोसे बे समाव बिनिनो जाय फिसाय ना बिथाङा बिल्टिमोन बेजों लोगोसे बियो मा जाखो बेबो दिनैहाय गावनि पापनि थाखाय बे दिनै बे पापसिमा लायनि थाखाय बेबो मा जानांखो ना बिनि उदैयावहाय उदै सानाय बेमार जाबाय बेनावबो ना उदै सानाय बेमार जाबाय बिनि फिसायनाव ना उदै सानाय बेमार जाबाय बे उदै सानाया गोबाङानो बेनावहाय साबाय थादोंमोन बियो ओंखारनो हायामोन बियो गोबाङानो साबाय बियो मोनायावहाय नाथाय दिनै मा जाखो बिनि हिन्जावा बुंबाय ना नोङो बे नानि आलफन्सानि हाखौहाय नोङो दैयाव एसे होनानै नों बे दैखौ लों अब्ला नोङो नोंनि दिनै हामजानायखौ नों मोनगोन अब्ला बेबो फोथायनायजों बे दैखौ बियो लोंबाय ना अखानायै बियो मा जाखो
बिनि सानाया खारबाय आरो नेक्स्ट नाइटआव बियो नायबावबाय बिनि उदै सानाया गैला ना मोजां जाबाय बेबो मोनसे मिरेकल प्रेज द लर्ड हालेलुया दा बेजों लोगोसे ना दा आं बेफोर मिरेकल्सफोरखौ नुजोबबाय ना आं बेफोर मिरेकल्सफोरखौ नुजोबबाय नाथाय बिनि उनाव मा जाखो ना फैगौ मार्चआवहाय फैनाय मार्चआवहाय 16 to 19 प्रग्राम जादोंमोन केट्रियावहाय ना जेनेरेल दिनैहाय कन्वेन्शन मोनसे जादोंमोन रिट्रिट गुवाहाटीयावहाय डिभाइन रिट्रिट सेन्टार केट्रियावहाय दा बेजों लोगोसे जेब्ला आं बे केट्रियाव थाङो अब्ला जोंनि आबौखौ आं लोगो हमबाय ना पार्सनेलि आं लोगो हमबाय अब्ला दिनै आं आबौखौ होनबाय आबौ दिनैहाय ना जाय सासे बेमारि दङमोन आं बेखौ ज्योति मिनिस्ट्रियाव नुदोंमोन ना बे बेमारिया माबोरै हामखो दिनैहाय आंबो बे हाखौ आंनि मोदोमावहाय दादु जादोंमोन ना आखायाव दादु जादोंमोन मोदोमाव दादु जादोंमन गोबाङानो आं दादुजों बुंफबनानै दङमोन अब्ला आङो बे दादुखौ बुंबाय आबौ बेखौ आं एसे फुननो होननानैहाय नाथाय बियो फुननानै होबाय ना थावजों बियो एसे दाफबनानै फुननानै होबाय अब्ला आं जेब्ला बेलासियाव आं जेब्ला रिट्रिटआव थांफिनो जेब्ला आङो बेलासियावहाय ना आंनि गुस्लाखौ आं ओरैनो बोखोना नायदोंमोन अब्ला बोखोनाय लोगो लोगो आं नुबाय आंनिफ्राय मोदोमनि बेमारा खारबाय बिनि उनाव आं सानबाय नंमारगौ ना इसोरनि बोरा नंमारगौ जेब्ला आं दिनैहाय बिनि मिरेकल्सनि गेजेरजों बै समावहाय आंखौ जोंनि जाय आबैया आंखौ बुंबाय थायोमोन ना दिनैहाय जों बेखौ फोथायनांगोन ना जेरखम आबैया आंखौ बुंदोंमोन ना जाय थैनाय मानसिफोर ना थैनाय मानसिफोर जाय नों बिनि थाखाय बिनि जिउमानि थाखाय नों बिबाय थागोन जाय नों बे जिउमानि थाखाय नों आरज खालामबाय थागोन बे थैनानै बे जेब्ला सोरगो रायजोआव थांगोन अब्ला बे सोरगो रायजोआवबो नोंसिनि थाखाय बिनानै होगोन बिनि थाखायनो आङो दिनैहाय जोंनि नानि आलफनसनाव आं बिदोंमोन ना नाथाय बिनि गेजेरजों आङो मा जाखो आंनि हामजानायखौ मोनबाय ना बेजों लोगोसे आं आबौखौ बुंबाय आंनि एसे हर बे हाखौ आं न'आव थांनानै दिनैहाय आंनि जाथि बंसफ्राबो गोबाङानो लोमजानाय साजानाय दङ दे बिसोरखौबो आङो एक्सप्लेन खालामजों लोगोसे आं बिसोरनोबो हाखौ हैगोन होननानैहाय दा बेजों लोगोसे आं जेब्ला आं हाखौ न'आव लांनायजों लोगोसे जाय आंनिनो बिबथै अदसेमोन ना बे बिबथै अदसेयाबो गोबाङानो ना बियो दिनै डक्टर्सफोरनाव थांदोंमोन बे दिनै हस्पिटालाव थांदोंमोन बे दिनैहाय गोबाङानो बायदि हस्पिटालाव बियो गावनि उदैनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामहैदोंमोन नाथाय बियो मोनसे हस्पिटालाव थांनाय समाव हस्पिटालाइज नार्सफ्रा बुंबाय ना दिनैहाय आंनाव जानाय नंला दिनै नों बेखौ काजलगाव थांनाय एक्सरे खालामहैदो ना चेकआप खालामहैदो दा बेजों लोगोसे मा जाखो बियो चेकआप खालामहैबाय ना बे चेकआप खालामनायनि सिगां बियो मा खालामखो ना आं बेखौ बुंबाय जाय नानि आलफनसा बिनि हाखौ आं लाबोदों नों बे हाखौहाय नोङो दै गोथाराव होनानैहाय लों आरो बेजों लोगोसे नोङो नानि आलफनसनाव आरो बेजों लोगोसे नोंनि पापफोरखौ नों सिमान ला नोंनि मा नोंनि जिउआव नों पाप मावखो बेफोरखौ नों सिमान ला आरो बेजों लोगोसे नों दिनैहाय नों बे दैखौ लों आरो नानि आलफनसनाव बिस' आरो फुर्बनि बिनाय आरफनि बिनाय खालाम दा बेजों लोगोसे ना बे खालामबाय थाबाय आरज खालामबाय थाबाय मोनायाव बिनाव गोबाङानो उदै साबाय थायोमोन ना दा मोनानि हरनि 10टायावहाय जेब्ला आङो सिमां मोनाव उन्दुबाय दङमोन अब्ला दिनैहाय आंखौ फन हरबाय थाबाय बियो फनबासो फन हरदों ना बेजों लोगोसे आं सानबाय मा जाखो ना दा बेजों लोगोसे आं सानबाय ना आं माबाफोर गाज्रि सानबाय कि माबाफोर जाबायगोनदां बा माबाफोर सिरियास मेटारफोर जाबायगोनदां सानबाय आङो दा बेजों लोगोसे आं मा जाखो आङो बे फनखौ दिखोबाय ना दिखोनायजों लोगोसे आंखौ आदैया बुंबाय ना गिलबर्ट दिनैहाय नोंनि बुंनाया नंमारगौ ना उदैया जाय आंनि उदैया हरनि 12टा 1टा गाहामसिम सायोमोन हरसे गाहामसिम सायोमोन दिनै आं बेफोर साजानायखौ मोनासै अब्ला आं बेखौ बुंबाय ना जानो हागौ बे उननि समाव साफिनगोन नोङो थां आरो नोङो दिनै चेकआप खालामहैजा काजलगाव थांनानै आं बुंबाय ना बेजों लोगोसे बियो मा जाखो अखानायै थांनानै बियो काजलगाव फैबाय ना काजलगाव बियो नायजाफैबाय हस्पिटालाव बियो नायजाफैबाय दाना हस्पिटालाव मा मोनखो बियो एक्सरे खालामनायावहाय जेबो बेमार गैला ना जेबो बेमार गैला दिनैसिम 1 week जानोसै सप्तासे जानोसै दिनैसिमबो बिनि उदैयाव जेबो बेमार मोनासै आरो बेमाराबो बिनिफ्राय गोजान जाबाय हालेलुया दा बेजों लोगोसे ना बेफोरबायदिनो गोबाङानो दा बेजों लोगोसे ना नोंथांमोननि गेजेराव आं दहाय गेजेर खोन्दोआव एसे थाब बुंनायखाय आङो मोनसे बाथ्राखौ बुंबोनो बावदों ना आंबो ना दिनैहाय जे आंनि मोदोमावहाय दादु जादोंमोन बे दादुआबो आंनि गेजेरावहाय गोबाङानो सम जाबायमोन 4 years ना 4 years 3 years 4 बा 3 years आं स्ट्रागल खालामबोदों आं गोबाङानो गिदिर हस्पिटाल्सफ्राव थांदों आंनि जे बे चेकआपनि थाखाय आङो बेसेबां फैसा गारदों लाइक खमब्लाबो 20,000 नि बारा जानो हागौ ना गोबाङानो फैसा गारबोदों आङो बङाइगावनि स्किन डाक्टरनाव थांदों आङो दिनैहाय फार्मासिफ्राव थांदों
हस्पिटाल्सफ्राव थांदों गोबाङानो आं फैसा गारदों नाथाय आं हामजानायखौ मोनाखै ना दा बेजों लोगोसे आं सानबाय जानो हागौ बे आंनि थैजासे थासिगोन ना जानो हागौ आंनि उननि सिमांफोरा जाफुंनाय नंला जानो हागौ आङो बे दादुआ जुदि आंनि जिउआव जाफुंबाय थायोब्ला जानो हागौ आं सानसे बे संसारनिफ्रायबो थांनो हागौ होननानैहाय आं सानदोंमोन नाथाय बेजों लोगोसे मा जाखो ना दिनैहाय जाय आं बेखौ बे उननि समाव आं सानहरै बे बेमारखौ दिनै आं हामजानाय मोनबाय अब्ला बेसेबां मिरेकल बियो ना जाय नानि आलफनसेआ आंनि थाखाय बिनानै होदों ना बेजों लोगोसे आङो जास्ट बेखौहाय आङो फुनदोंल'मोन अब्लानो दिनै आं हामदों नाथाय दिनैहाय जे आंनि मोदोमनि थाखाय आङो दिनै बे हाखौ लांदोंमोन ना न'आव फुननो होननानै नाथाय आं बे हाखौ फुनाखै ना बे आं हाखौ फुनाखै बाइबेलाव लिरनाय दङ कुछ मिलना है तो कुछ देना है ना जोङो माबाफोर जोंनि जिउआव नांगौब्ला जों माबाफोरबो होनांगौ बिनिखायनो आं बुंदों जे जानो हागौ दिनैहाय ना गोबाङानो ना जोंनि गिर्जायावबो बेमारिफोर दङमोन अब्ला दिनै आं मा खालामदों आंनि मोदोमनि आङो माननायखौ दोनथ'नानैबाबो दिनैहाय आङो गुबुननि थाखाय आं दिनै बे हाफोरखौ हरदोंमोन दा दिनै गेजेराव आंनावबो गैला आरो गुबुननावबो गैला बेजों लोगोसे जोंनि गेजेराव सासे हिन्दु रिलिजियननि मानसि दङमोन बे हिन्दु रिलिजियना जोंनि गामि खाथिनिनोमोन ना बे हिन्दु रिलिजियना जेब्लाना बियो जोंनि आबौनि मिनिस्ट्रिखौहाय नायदोंमोन ना बिनि जाय गामिनि मानसिफ्रा ना बे गामियाव गोबाङानो हिन्दु ना जेब्ला जों थाङो बयबो हिन्दुजोब बिनिखायनो बे गामियाव गोबाङानो हिन्दुफोरमोन अब्ला दिनै मा जाखो ना जाय आङो फोथायनोबो गोब्राब मोनदोंमोन नाथाय बियो नंमारगौ बे ट्रुलि जादों जेब्ला बियो दिनैहाय आंनि सिगाङाव बुंदों ना बे आंनाव फन खालामना बुंदों गिलबार्ट दिनैहाय आङो मोनसे बाथ्राखौ आं आसरित मोनदों ना मा नोंसिनि ख्रिस्टानफोरनि गेजेराव माबाफोर जादु दङ नामा होननानै आंखौ बुंदों ना बेजों लोगोसे आं बुंदों मा जादु होननानै आङो बिथांमोननि गेजेराव बुंफिनदोंमोन नाथाय बिथांमोना बुंदों जाय जोंनि गेजेराव आं आसरित मोनदों ना भिडिअखौ आं नायदोंल'मोन भिडिअ खालामनायाव आं हालेलुया प्रेज द लर्ड होनदोंमोन बेजों लोगोसे आङो दिनैहाय आंनि बेमारनि आं हामजानायखौ मोनबायबो दिनैहाय बे जादुमार नामा होननानै आं बुंदोंमोन बियो बुंदोंमोन ना बे मानसिया अब्ला दिनै आं एन्सार होफिनबाय ना आं एन्सार होफिनबाय नङा बे जेबो जादु नङा बे जेबो जादु मन्त्र खालामनाय नङा बे जेबो माबा खालामनाय नङा बे जास्ट मोनसे नोंनि फोथायनायनि बोरसो होननानैहाय आं बुंदों ना बेजों लोगोसे आङो दिनैहाय आं बेनाव थांनानैहाय सोंहैदोंमोन ना बेजों लोगोसे बुंबाय ना बेहाय न'खरबा दङमोन बे हिन्दुफोरनि गेजेराव न'खरबाया मिनिस्ट्रि ज्योति मिनिस्ट्रि जे आबौनि ज्योति मिनिस्ट्रिखौ नायनानै बिथांमोननि लोमजानाय साजानाय बिथांमोननि बेमारफ्रा हामजोबदों आङो जेब्ला सोंदोंमोन बेमारफ्रा माबोरै हामजोबखो होनना आं खनसे आरो सोंबावदोंमोन ना अब्ला दिनै बुंफिनबाय मोनसे इउटुब चेनेल दङमोन ज्योति मिनिस्ट्रि बेवहाय नायनानैहाय बिथांमोना हामजानायखौ मोनदों जानो हागौ नोंथांमोननि गेजेरावहाय बेफोर फोथायनो गोब्राब जागोन ना बेफोर माबोरै मबाइलावहाय नायब्ला बोरखौ मोनो होननानैहाय नाथाय मोनगोन लोगोफोर ना जों मोनगोन जानो हागौ जोङो दिनैहाय जोङो गुबुन रिलिजियननि गुबुन डिनोमिनेसननि नाथाय जोङो फोथायोब्ला जुदि जोंनि गेजेराव जों मोनखायो आरो मोनखागोन बेजों लोगोसे जेब्ला आं बे मानसिफोरनाव आङो सोंनानै आं गावनो आसरित मोनदों ना माबोरै बेफोर जाथावगौ आरो बेफोर माबोरै माबाथावगौ ना बेजों लोगोसे दिनैहाय ज्योति मिनिस्ट्रिखौ आं गावनो नायामोन ना आंबो नायामोन आं सासे डायसिसनि youth president बा वाइसेस प्रेसिडेन्ट जानानैहाय आङो दिनैहाय ज्योति मिनिस्ट्रिखौ आंबो नायामोन दा बेजों लोगोसे दिनैहायना आङो बै समाव आं नायामोन दा बेजों लोगोसे दिनैहाय आं मिथिबायना ज्योति मिनिस्ट्रि ना जों मिथिगौ ज्योति मिनिस्ट्रि ना ज्योति मिनिस्ट्रिया ओरैनो नामावल' मिनिस्ट्रि नङा ओरैनो नामावल' ज्योति नङा ज्योतिखौ जों मिथिगौ ज्योति क्राइस्ट ज्योति माने जों गोथार नाम होननानैहाय जों मिथिगौ जों फोथायोब्ला मोनखायो बेनिखायनो बे ज्योति मिनिस्ट्रिया ना बे मोनसे इउटुब चेनेल नङा नोंथांमोना बेखौ जेब्लायबो साननानै ला बे मोनसे ज्योति मिनिस्ट्रि नङा बा बे मोनसे ओरैनो जास्ट ज्योति नामल' दोनाखै बे इउटुब चेनेलाव इट्स ए मोनसे दिनै गोथार बे बुस्थु ना जेरखम जों मिथिगौ जोङो जादु मन्त्र बायदि नोंसोरबो बेखौनो साननानै ला बेनिखायनो नोंसोर जुदि ज्योति मिनिस्ट्रि थ्रुयै थांनानै नोंथांमोना जुदि बियोब्ला आर'ज खालामोब्ला नोंथांमोननि गेजेराव बोरखौ मोनगोन आर'जखौ मोनगोन दिनै बेजों लोगोसे ना आंबो दिनैहाय जेरखम मोनदों नोंथांमोना बयबो मोनगोन बेजों लोगोसे आंनि गिर्जायावबो ना आंनि मण्डलियाव फुलनि बेमारिफोरजोबमोन रावबो अके नङामोन दिनैहाय बयनिबो जोंनि गिर्जायावहाय अनलि 9टा बर' न'खरल' दङमोन जोंनि गिर्जा मण्डलियावहाय ना बे जानो हागौ बियो 20 इयार्स जाबाय जोंनि गिर्जाया नाथाय
only 9 नखरल'मोन because बे जोंनि गामियाव गासिबो हिन्दुफोर गोजामोन गासिबो हिन्दुफोर गोजा गासिबो माबाफोर गोजा बेजों लोगोसे दिनै गोबाङानो मोनफ्रोमबो नखरावहाय मा दङमोन सोरनिबा मेगननि प्रब्लेम सोरनिबा आथिंनि प्रब्लेम सोरनिबा उदैनि प्रब्लेम सोरनिबा खर' सानायनि प्रब्लेम सोरनिबा गोबाङानो प्रब्लेम दङमोन नाथाय बेजों लोगोसे आङो ना बे हाखौ एसे रानना होदों दाना लासाव आंनावनो गैयामोन ना नाथाय आं सानदों आङो बिसोरनो होगोन रानना होगोन जोंनि गिर्जायाव गोबाङानो बेमारिफोर दङ जे बिसोर नङाबानो जों गिर्जाखौ गोगोम मोना होननानै आं हैदोंमोन दा बेजों लोगोसे दिनै बिसोरो आंखौ बुङो दिनैहाय गावसिनाव मोजां जाबाय नालाय बिसोर आंखौ बुङो ना गिलबार्ट नोंनि बेमारा माबायदि जाखो होननानै आंखौ सोङो ना जाय बेमारिफ्रा दिनै आं बिसोरखौ सोङोमोन नोंसोरनि लोमजानाय माबायदि जाखो नोंसोर माने गिर्जायाव फैया होननानै जाय आं बिसोरफोरखौ सोङोमोन बिसोर बै समाव बुङोमोन आयै फंबाय ना आयै बियादै बा आयै फिसौ दिनै आं गिर्जायाव फैनो हायासैमोन दिनै आं गिर्जायाव थांनो हायासैमोन आंनि बेमारनि थाखाय जाय बै समाव आंनि गिर्जायाव अनलि साथामल' फैयोमोन साथाम साब्रैल' फैयोमोन नाथाय दिनैहाय जोंनि गिर्जायाव बारान्दायावसो जिरायनांगौ जाबाय ना दिनै आं एन्सार होफिनबाय ना आंनि बेमारा जानो हागौ आंनि बेमाराबो मोजां जाबाय दा नोंसिनि जानो हागौ नोंसिनि बेमाराबो मोजां जाबाय ना होननानैहाय आं बुंबाय आरो ना दा बेजों लोगोसे जेब्ला आं दाखालि गिर्जायावहाय आं मोनसे बाइबेल भार्स लादोंमोन ना बे बाइबेल भार्सआवबो आं मोनदों जेब्ला आं दिनैहाय दा आंनि गिर्जानि मानसिफ्रा आंखौ बुङो ना दिनैहाय नोंनो फालौ जानांगौ दा बेजों लोगोसे दिनैहाय आंनि गिर्जायाव मा खालामो आं गावनो बाइबेल खोन्थायो आं गावनो माबा खोन्थायो बेफोर माबोरै दिनै आंनि गोसो सिङावबो आं खुसि मोनदों ना मानि थाखाय होनोब्ला बै समावहाय आं सानदोंमोन जोंनि गिर्जायाव जानो हागौ मानसिफ्रा लासैनो जोबस्रांलांजोबनोसैमोन नाथाय जोंनि नानि आलफनसानि अननायाव नानिनि अननायावहाय दिनैहाय जोंनि गिर्जायावहाय बारान्दायाबो दिनैहाय जायगा थोलाना बारान्दायाव जेब्ला बिथाङा आंजों रायज्लायबाय ना गिलबार्टसिनो मोदोमा ना माथो नोंनाव मानासिनो मोदोमा मारै नोंनि माननाया खारजोबखो होननानै बे आंखौ सोंदोंमोन अब्ला दिनै होननानै बुंबाय आङो बे मानसिया आंखौ बुंफिनबाय अब्ला दिनै आङो बुंबाय ना फंबाय होननानै आं लासैनो जिरायनानैहाय बुंबाय ना दिनैहाय बे हाया नङा बे हाया गोथार नङा बा बे हाया मोनसे गोथार बुस्थु नङा जाय बे हाया ना बे हाया मोनसे सासे गोथैनि हा नाथाय बे नङा जे दिनै बे हाया ओरैनो जानला मेला नङा जों मिथिगौ जुदि जों बे हाखौ जुदि जोंनि मोदोमाव फुनोब्ला जों हामजानायखौ मोनगोन नाथाय बे आंखौ आरो एन्सार फिनबाय बे हाखौ माबोरै नोंनि मोदोमाव फुनबा नों हामजानायखौ मोनगोन मानि थाखाय होनबा बियो जास्ट हाल' होननानै आरो आंखौ बियो बुंफिनबावबाय अब्ला आं डाइरेक्टलि बेखौ बुंबाय ना बे हाया जों मिथिगौ बे सासे गोथैनि हा बे गोथैया जेब्लायबो सोरगो रायजोआव दङ ना बे सोरगो रायजोआव दङ बे सोरगो रायजोआव जोंनि थाखाय बिनानैहाय होयो बेनिखायनो जोङो बिनायखौ जोङो बोरखौ मोनो मानो होनबा बे सासे गोथार जिउआ जोंनि थाखाय बिना होयो दा बेनिखायनो जों बोरखौ मोनो जेरैबायदि जों मिथिगौ ना जिसिबो जास्ट नङा बे जास्ट हाल' बे सोरबा गोथैनि हा नङा बियो बे सोरबा माबानि हा नङा बे हाया सासे गोथार जिउनि हासो होननानै आं बेखौ बुंफिनदों नाथाय बे जोंनो बोर होगोन होननानै नोंथांमोना फोथायनायजों लोगोसे बे हाखौ फुननांगोन